Bơ. Bơ bơ. Abah, aninya non fैनाय सोना aninya non फैदो बिबान aniनो होआ बे गासिबो आंनि बार्थडेआव मोनजोबनाय होनसना बे गासिबो आंनि बार्थडेआव मोनजोबनाय होन गेलेग्राया दुस्त' नाय बिसो मोजां फिङासै मोजाङै खालि गारहरनाय ना नोंना खालि गारहरनाय बिबाना स्कुटार बियो स्कुटार सना नाहरनाय ओरै मोखाङा बिबान मोखां मोजांखौ देखायनो हरै थांसिना हनै हनै बायह्राथिं मारिबाय बिथिं दुखांबाय ओमफ्राय लाबो जिखौलाय